हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेल सोरजिदे क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय फै जोङो सावरायनि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि रिजाल्टनि सोमोन्दै जों मिथिगौ जों बयबो नुदों निउसाव नुदों बा इउटुबफोराव नुदों बा निउस पर्टेलफोराव नुदों माने जानाखि आसामजों खुंजानाय डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट बे डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि रिजाल्टखौ गाबोन एबा बे सप्तासेनि गेजेरावनो होनाय जासिगोन होननानै जों बयबो इउटुबफ्राव नुदों स' बिनि सोमोन्दै जों सावरायनि जों मिथिगौ जेब्लानाखि रिजाल्टखौ होगोन 26,000नि जानाखि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टजों खुंजानाय 26,000नि एग्जाम बा इन्टारभिउ बे इन्टारभिउनि रिजाल्टखौ जोङो सेबानि अफिसियेल वेबसाइटआवनो नुनो मोनगोन नाथायबा जोङो निउस पर्टेलफ्राव बा बेबायदिनो इउटुबफ्राव बेबायदि रिजाल्ट होसिगोन होननानै मोनथिदोंब्लाबो नाथाय जोङो बेबायदि सेबानि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै जों बेबायदि जेबो नटिफिकेसन एबा गोदान नटिफिकेसन नुनाय जायाखै बा एग्जाम रिजाल्टखौ होसिगोन होननानै बेबायदि गोदान नटिफिकेसन नुनाय जायाखै बेयाव जोङो सेबानि अफिसियेल वेबसाइटआव फैनानै जों नुबाय मा बेयाव दासिम जेबो गोदान बेबायदि अफिसियेल नटिफिकेसन फैनाय जायाखै स' जोङो जेब्लानो रिजाल्टखौ मोनगोन रिजाल्टखौ मोननायनि सिगां सानसे बा साननैनि सिगांनो जोङो सेबानि अफिसियेल वेबसाइटआव नुखागोन बेनिखायनो आसा खालामदों रावबो जोंनि एग्जाम होग्रा बिथांमोनहा घाबराया रिजाल्टखौ मोनखागोन बा साननैसोनि गेजेरावनो निस्सय होगोनबो जानो हागौ बेनिखायनो निउस पर्टेलफ्राबो बेबायदि निउसआ ओंखारदों बा निउस चेनेलफ्राव बेबायदि बाथ्राफ्रा ओंखारदों निउस चेनेल प्राग निउसाव होदों आसामनि मोनसे एसामिस निउस प्राग निउसाव बे खौरांखौ होनाय जादों आरो बे खौरांनिफ्रायनो प्राग निउसाव जेब्लानाखि निउसखौ होदोंमोन बे निउसखौ होनायनिफ्रायनो गोबां बाथ्राफोरा स्प्रेड जालांदों एबा भाइराल जालांदों नाथायबा सेबानि अफिसियेल वेबसाइटआव दायो फैनानै नुफैबाय बेयाव जेबो गोदान नटिफिकेसन फैनाय जायाखै नोंगौ जोङो साफ्रोमबो एग्जाम होगिरि एबा आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि जानाखि 26,000 पस्टनि थाखाय इन्टारभिउ होदोंमोन इन्टारभिउ होग्रा बिथांमोनहा बयबो आथुर जानानै दं रिजाल्टखौ माब्ला होगोन गोबाङानो कमेन्ट खालामो बा गोबाङानो गुबुन ससियेल मिडियानि गेजेरजों सोंगासिनो बा रिजाल्टनि जानाखि निउस बे खौरां एबा रिजाल्टआ माब्ला होगोन बेबायदि गोबां बाथ्राफोरा ओंखारलायगासिनो दङ थ' बाथ्राया बे साननैसोनि गेजेरावनो बा सप्ता खनसेनि गेजेरावनो बाथ्राया ओंखारसिगोन हिसाबै गोसारबायब्ला फै जोङो प्राग निउसाव होनाय निउसखौ एसे नायनानै लानि अब्लानो जों बुजिनानै मोनगोन बेनि सिगां जोङो सेबानि अफिसियेल वेबसाइटआव फैबाय अफिसाव फैनानै जों नुबाय मा नटिफिकेसन नुदों जोङो नटिफिकेसनाव जेबो गोदान बेबायदि नटिफिकेसन गैया आरो नटिफिकेसन फैयोब्ला नैबेयावनो फैखागोन थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि जानाखि सेबायाव अफिसियेल वेबसाइटआव होनानै दंखायो बे थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि नैबे नटिफिकेसन मोनसे अपसन दंखायो मोनसे खथा दंखायो बे नटिफिकेसनावनो निस्सय गोदान आपडेट जानाखि सेबाया गोदान आपडेट होयो बे एग्जामनि सोमोन्दै बा एग्जामनि थाखाय बे गासिबो नटिफिकेसना बेयावनो नुजाखागोन गतिके नोंथांमोना सम सेबानि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै चेक खालामबानो जाबाय आरो चेक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना नुनो मोनगोन गोदान नटिफिकेसन फैयोबा नैबेयावनो नुगोन आरो नटिफिकेसन फैयाबा बेयावनो नुगोन एबा सेबानि अफिसियेल वेबसाइटआव थोंजों थांबानो नैबे जानाखि थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि रिजाल्टनि सोमोन्दै बा थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड जानाखि 26,000 एग्जामनि सोमोन्दै गोदान नटिफिकेसनफ्रा बेयावनो ओंखारबाय थाखागोन स' बिदिब्ला जोङो प्राग निउसनि मैया जानाखि निउस होदोंमोन बे आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि रिजाल्टखौ लानानै बेनि सोमोन्दै जोङो नायनानै लानि অসম চৰকাৰ তৃতীয় আৰু চতুৰ্থ বৰ্গৰ পৰীক্ষাৰ ফলাফল দিবলৈ সাজু সেৱা কৰ্তৃপক্ষ দিছপুৰৰ পৰা সেউজ সংকেত লাভ কৰিলেই 26 সহস্ৰাধিক পদৰ ফলাফল চলিত সপ্তাহতে ঘোষণা কৰাৰ সম্ভাৱনা আছে যিকোনো মুহূৰ্ততে ঘোষণা হ'ব 26 সহস্ৰাধিক পদৰ ফলাফল প্ৰকাশৰ বাবে সাজু সেৱা কৰ্তৃপক্ষই সেৱা অনলাইন ORGৰ যোগে ঘোষণা কৰা হ'ব তৃতীয় আৰু চতুৰ্থ বৰ্গৰ 26,442টা পদৰ পৰীক্ষাৰ ফলাফল প্ৰাগ নিউজৰ আগত সেৱাৰ এক সূত্ৰই দিয়া তথ্য অনুসৰি ফলাফল দিয়াৰ বাবে সম্পূৰ্ণ সাজু সেৱা কৰ্তৃপক্ষ চৰকাৰৰ সেউজ সংকেত লাভ কৰিলেই চলিত সপ্তাহতে ঘোষণা হোৱাৰ সম্ভাৱনা পৰীক্ষাৰ ফলাফল जों नुबाय
नंगौ प्राग निउसआ हयथ'बा सेबायाव मावग्रा माखासे मावगिरि बिथांमोननिफ्राय इन्टारनेलि खबर मोन्दों जानो हागौ। माने मा सेबाया गासिबो खामानिखौ रेडि खालामजोबखाबाय एबा सेबानि जानाखि रिजाल्टनि सोमोन्दै रिजाल्टनि थाखाय मावनांगौ बे गासिबो खामानिफोरा रेडि जाखाबाय होननानै बुंदों। स' बिदिब्ला जोङो आसा खालामनो हायो जिखुनु सप्तायावनो जिखुनु नैबे सप्तानि गेजेरावनो रिजाल्टखौ मोनगोन होननानै बिथांमोना फोसावदों एबा जिखुनु मुहुर्तआवनो रिजाल्टखौ होनाय जासिगोन होननानै बेयाव फोसावनाय जादों। स' अब्लाबो रिजाल्टखौ होनायनि सिगांनो नैबे सेबानि अफिसियेल वेबसाइटआव निस्सय नटिफिकेसन होनाय जागोन एबा नटिसखौ होनाय जागोन। बेनिखायनो जोङो सेबानि अफिसियेल वेबसाइटआव जोङो थांनानै चेक खालामगोन आरो सम सम नायबाय थागोन। स' आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। स' गोजोन्थों।